बसुमतारी बिथांनि दिनै सादनि सानाव बिथांखौ जों बयबो बिबार बावनो बाहागो लादों। बेवहाय आसामनि मन्थ्रिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरिफोर बयबो बाहागो लाफैदों। मानोना बिथाङा जोंनि सासे आंगोनिबो आंगो दैदेनगिरिमोन। बर' माहारिनि थामोनथा, बर' माहारिनि सिनायथि आरो बर' माहारिखौ गोबां मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय बोखांनानै मोजां थासारिसिम लाबोनायाव बिथांनि गिदिर बिहोमा दङमोन। बड'फाजों लोगोसे एखेलोगे बिथांमोना सोमावसारदोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुख'हायै मोनसे खहा। आङो मिजिंथिगोन, आं लोगोसे इसोरनि खाथियाव आरज गाबगोन करेन बसुमतारी बिथांखौ जाहाथे फिन बर' माहारियावनो जोनोम होफिनो इसोरा, बिनि थाखाय आं आरज गाबगोन। आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो बिथां रुंसारि जानायनि उनाव बिथांनि न'खरा जाहाथे अराय आलो गोजोनै थानायनि मोनसे परिबेसखौ इसोरा अराय सम होयो, बिनि थाखाय आं अबंलावनि खाथियाव आरज गाबो। बिथांनि सानथौ सानस्रि, बिथांनि मावनाय दांनायखौ गोजोर खालामनो थाखाय रौतायावनो मोनसे माइलस्टन सरकारनिफ्राय गायसननाय जागोन बड'लेण्ड मुभमेन्टजों सोमोन्दो लानानै। आरो बे माइलस्टनावनो बिथांनिबो मोनसे मिउजियाम, बिथांनिनो मोनसे लाइब्रेरि बानायनानै बिथांनि मुङाव बेवहाय बिथांनि लिरबिदां बायदिसिना जि सोरजिदों बे गासैखौबो बेवहाय दोनथुमनाय जागोन। बारग' जि एबसुनि आफादगिरि बिथांनि जि सारदखौ खुंदों, दा बे बेलायाव मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो सासे गोख्रों दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बर' पिपल एक्सन कमिटिनि बिथाङा बारग' आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फानि जि सोमावसारनाय बे समनि बिथाङा BPSCनि गिबि आफादगिरिमोन। आरो बिथाङा सोमावसारनाय आरो माहारिनि हाबा मावनायनि सार्थआवनो पानेरि समस्ति आरो माजबाद समस्तियाव बिथाङा MLA हिसाबै आसाम बिधान सभायाव देरहासार जादोंमोन। करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो बिथाङा 3 अक्ट'बराव जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा बे बुहुमनिफ्राय बिदाय लादोंमोन। आरो बिथांखौ न'खरनि आरो बिथांनि जायफोर मोजां हास्थायगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो गोथाङै फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा जि बेरामाव गोलैनानै दङमोन बेनिखौ फाहामनो थाखाय नारा नाथा जुजिदोंमोन। नाथाय जोबथा समाव बिथांखौ जोङो लाखिनो हादिया। दा बे दिनैनि गोथार जि सारादुनि सान, जोङो दिनै फुंबिलिनिफ्राय बिथांनि न'खराव जोङो मुसुखा बिथांनि मुङै न'खरनि गासैबो बिथांनि आंगो बिसि साबासि बसुमतारीजों लोगोसे न'खरनि फिसाज्ला आरो गासैबो मोनसे मुसुखा दिहुनदों, बानायनानै बेखौ जों बेखेवबाय। आरो बिथांखौ जि गामियाव सावदों, दियाबारि गामियाव, बे सावनाय गामियाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। आरो लोगोसेनो बिथांनि मुङै दिनै बेयाव अल रिलिजियास प्रेयार, गासैबो धोरोमारि आफादफोरनि मोनसे आर'ज गाबनाय, जाहाथे बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो। बेखायनो बेयाव ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम आरो सत्संग आरो ख्रिस्ट धोरोमनि मोनब्रै आर'ज हानजाया दा आर'ज गाबनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। लोगोसेनो जोंहा बिथांनि जि मुसुखा राजहुवा भाबै बेखौ मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबलांबाय। दा जोंहा बिनि उनाव बिथांनि मुङै जिउ खौरां बेखेवनाय पान्जाय आफादा दिहुननाय बे दङ, गासै 370 पेजनि गिदिर मोनसे बिजाब आरो मोनसे दलिल। बिथाङा बर' माहारिनि थाखाय बर' समाजाव मा बिहोमा होलांखो बिनि कन्ट्रिबिउसननि गासै बे मोनसे दलिल। लोगोसेनो बड'फा